बक साला नायलाय खावब्ला खालामना होबाय बेदि सिनो बेंग्रा हेन दलर दलर सिनबानो जायो ए सिनजानोसै सिनजायो बाय मोजां सिनना हो सानखौ बारा गारालै 0निफ्राय 1आव लांब्रा 1निफ्राय 2आव बेना संख्रि फिसा Lihat ini sing kena. Leh, di sini dengar jadi dengerin sing kena apa? Malis kami ini ekstra 50 tahun. Berai. Jing ke jiro nang daun nona. Oh, cek ni jiro was bukan. Ai nama lawas bukan. Ai nak celai ding kita. Bang nasi methai berapa di sini nak? Ai nak biolai kun dukul. Ai nan gay kiam. Bainaiku. Yaw ding mendang bainaya moनसे gila mate kun dukula boखाना दिननानै. Yaw थांदों ni. Nung naibawल'सो जायो आरोखि नोंसिनियाबो ना पिकनिक थांबालाय इसां गोदो ग्लासाव नायना सिनजानो मोनो जों दल मानसिया होनबालाय नोंसिनियाव हायाखैब्रा आंसो स्क्रिनबोदों बावनाया गोरलै बिदि गाबोना थाइफ्राव होना होले मेसिन दिया ना खेबसे हाब जुना होबाय ना खोमा सोमा बक साला नायलाय खावब्ला खालामना होबाय बेदि सिनो बेंग्रा हेन दलर दलर सिनबानो जायो बागना हो क्ला नायलाय ए मोजां मिला नायलाय खावब्ला सिनख्लाबना होबाय मुखादोंमोन नोङो खेनाय सिनाय बिराद गोबाव जाबाय होननानै फैनियालाय ना बोरै coba dah boleh tangdu pasang ni ya ini menung dai lo kan ya pasang itu mau dah sorry moजां सिनलै गोजा नामा हिनजावा बिराद रायगोन हिनजावनो राजा नाखि नामा बोराय मानसियानो सेंग्रानि हेन सिनजाबा हैगोन नामा हिनजावा बिदि रायगोन दे खाफालाबो सानलाला जालाय लांजोबनोसै दाखालि फैसा गैया मालायफोरा बुङो खाफाल सानलाला जाबा माहाजोन जायो आंहा आरो गोरिबसो जासिनलांबाय थादों खानाय सिनजानो फैसा गैयि मिसा मिसिसो बुंलै मानसिफोरा मा खाफाल सानलाला जाबा माहाजोन जानाय उदै गिदिर गिदिरासो थाखा थिंख्लिङो मालाय उदै गिदिर गिदिरा आंना बेसेबां गिदिर नायनो र' बारा गिदिर नङा आंनिया बारा थाखा थिंख्लिं गैबाङा देरहांदों आंबो बानायनो र' थाखा थिंख्लिं जाबायलै उन्दुगोरा सिनजाया tengge ini जाबाय माथो घन्टासे जाबाय आं बिदि सानांनाया गदा मा सिस्टेमनि सिनदोंथाय बेंग्रा पार्लाराव थांलाय नोङो बेंग्रा गिदिर जागोन सानदोंमोन पार्लाराव गिसेलै आं माबा थाब बुलायलायनाय नुग्राखायनो गियो आं मबाइलफोराव थाबथा थिथि बुलायलायनाय नुयोना आरो गोबाव जाबाय मिलायना होदो फाटाफाटि दुगैनोसैलै गोजां गगा मोननाया थैजोब्बाय बोराया माङा नारखोनानै